हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे गोदानै फैनो गोनां मोनसे सर्ट कमेडि बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर। बे मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ नोंथांमोना गोबाङानो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो नुबाय थाखादों आरो जोबोरैनो अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे सर्ट मुभिया जोबोरैनो अनसायनाय मोन्दों। लोगोफोर, बे बर' सावथुननि मुङानो जादों खांखिला गोफार। ओमफ्राय लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों जयन्त बसुमतारी, प्रिया बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो रैसु प्रेक्टिकेल बसुमतारी। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै दायो पार्ट 12 सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबाय, आरो बिथांमोना फेमिलि एन्टारटेनमेन्ट बा प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों बिथांमोना रिलिज खालामनानै होखाबाय पार्ट 12 सिम अलरेडि, आरो नोंथांमोना गोबाङानो नायनानै मोजां मोनदों पार्ट 12 सिम। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि पार्ट 13 खौ दायो जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामबाय थादोंमोन आंनाव माब्ला रिलिज खालामगोन आरो माब्ला नुनो मोनगोन बेनि पार्ट 13 खौ होननानै। लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि पार्ट 13 खौ बावैसो अलरेडि रिलिज खालामनानै होखादों। नोंथांमोना जुदि दासिमाव नायनो होननानै एक्साइटेड जानानै दङब्ला बयबो नायहैनो हासिगोन फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव। नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर, आरो सोर दासिमाव नायखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बेनि पार्ट 13 आ माबोरै जाखो। लोगोफोर, आरो बे मोनसे कमेडि सर्ट मुभिनि पार्ट 14 थाबैनो बिथांमोना लाबोबावगोन दे लोगोफोर। बेनि पार्ट 14 खौ दायो नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। बेनि पार्ट 14 खौबो बिथांमोना थाबैनो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होगोन। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 14 खौबो रिलिज खालामनानै होनो राजि। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां सर्ट मुभिफोरनि आरो फुल मुभिफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोनथिबाय थायो।